साबायखर थाबाय बयनिसिमबो बड'लेण्ड बुब्लिनिसिम एक्चुअलि जोङो दिनै निसिमा आरो सबायझार बिटिसि समस्ति बे मोननै समस्तिनि सिमायाव नैबे खानामाख्रा दै बेयो दैया भुटाननिफ्राय फैयो ओरैहाय खालामाथि होनो आसलते बियो दैलां जाबा बेयो 6 माससो माने उपद्रब खालामो गाहायाव जोंनि नैबे खुंख्राजरा बिसिडिसि बिनिफ्राय आरम्भ खालामनानै सबायझार मालिपारा मंगलियान बे गासै एरियाखौ बिराद माने हाहाकार खालामो हा खुरखानाय न' खुरखानाय रिलिफ जानांनाय डिसप्लेस जायो 6 माससोआ बिनि थाखाय बिनि आसोल माने खारना जाबाय मा नैबे भुटान बर्डार बेनिफ्राय दैया हाजोआव अखा हायोबा लोमसावो आरो बे ओरैहाय सानजा फारसे लेफ्ट बेंक बे लेफ्ट साइडजों बुसावलाङो खुरखावलाङो आरो बेनो ओरैहाय उपद्रब खालामहैयो दा बेखौ होबथानांगौनि खामानिया आगोलाव जिबायदि घटना जालांबाय दा जायखिजाया माने जोङो बोसोरे बेहाय बिराद खस्थ' मोननो गोनां जायो ओंखायनो जोङो देग्लाय दैज्लां बोथोरनि सिगां बेखौ सबायझार आरो निसिमा जोङो मोननैजोंनो सिन्था खालामलायनानै बेखौ जयैनो भिजिट खालामदों सिगाङावबो आरो बेखौ होबथानायनि थेथेनायनि खामानिखौ जों बोरैबा मोजां जायो बेखौ जोङो दिनैहाय थिग खालामफैबाय मेनलि जोङो बेखौ भिजिट खालामबाय खामानियाबो सोलिगासिनो दं खिन्थु बेयाव खुनु टेकनिकेल बेयाव मेथड गैया ओरैनो खामानिखौ मावदों जेरै गोसो ओरैबायदि मावदों खिन्थु टेकनिकेलनि प्रयजन दं बेहाय आगोलावबो थेदोंमोन माखासे एरियायाव खिन्थु खामानि जायाखै एक्चुअलि जोङो नायबाय बे भुटान हाजोसिम जोङो दिनै नायबाय जिखिनि माथावरि होदों बियो बे माथावरिया आसलते फेन्सिंनि प्रयजन दं बेहाय फेन्सिं नांगोन बेयाव बल्डार फेन्सिं आरो बै हाजोनि गाहायाव डिफ्लेक्टरनि प्रयजन दं बल्डार आरो फेन्सिंनि डिफ्लेक्टरनि प्रयजन दं बेहाय मोननै जोङो टेकनिशियान नङाबाबो जेनेबा खर'आव नायनानै जिखौ बुजिदों बेयो डिफ्लेक्टरनि प्रयजन दङ आरो खोनानाय मथे जेनेबा 30 लाखनि खामानि गो एहेड एडभान्स अग्रिम होनदों आं मिथिया अफिसियेल सोरनो अर्डार होदों खिन्थु जाय हक खामानि मावनायाव जों नायफैबाय जोङो डिरेक्सन होफैदों एक्चुअलि डिरेक्सनसो होनो फैदों बेयाव JCB गंथामजों खामानि मावबाय थादों बेखौ माखासे बे दैखौ डाइभारसननि प्रयजन दं डाइभारसन खालामनांगोन आरो फगलेन्डनिसो खामानि जागोन बेहाय JCBजों एसेबां हाया दा ओंखायनो टेकनिशियाननि प्रयजन दङ बेहाय दा फरेस्ट एरियायाव खामानि जानाय हिसाबै वाटार रिसर्सनिखौ थिनहरो ना सोरखौ माबायो बे जोंनि माबानिसो खोथा जाबाय दा जोङो नायफैनाय लेखा खिन्थु बेजों 30 लाखजों बेयाव गोजोननायनि खामानि जानाय नङा 30 लाखजों बेहाय माने नांगौबायदि खामानि जाया जोंनि नुनायाव दा ओंखायनो मिनिमाम बेहाय आगोलनि एक्सपिरियेन्स आगोलनि सरकारफ्रा मालाबा थेथेदोंमोन मालाबा मावदोंमोन बिथांमोनहा बुंदों माने बिदिनो 70-80 लाख खरस खालामबोबाय थादों खिन्थु दानि आगोलनि एक्सपिरियेन्स आरो दानि मिनिमाम बेहाय 1 क'ररसोनि मोनसे प्रजेक्टनि प्रयजन दं बेहाय 1 क'ररनिसो बेयो टेकनिकेला मा बुङो खिन्थु जोंनि एक्सपिरियेन्सआव खिन्थु 1 क'ररनि खमाव जेबो प्रजेक्ट जाया बियो आरो बेखौ ओरैनो थाखा बाहायनाय नामाव बाहायबा खामानि जानाय नङा दैज्लां फैबानो हयथ' बहाबा गुब्रुलांनानै बे 30 लाख 40 लाख 50 लाखआ ओरैनो दैयाव थांगोन दा ओंखायनो जोंनि गभर्नमेन्टखौ आङो खावलायनो लुबैदों बा खावलायगोन आं दिनै खावलायबायबो जे अननानै डिपार्टमेन्टेल जायफोरनाखि बेहाय फरेस्टआनो जाथों बा वाटार रिसर्सआनो जाथों दा जोंनि मानाव गेदेर चिफ बिथांमोननिसिमबो आङो नोंथांमोननि बे मिडियानि थ्रुयै आङो रिकुवेस्ट खालामबाय मेम'रेन्डाम होनाय जादों लकेलनिफ्राय आङो सबायझार प्राइमारिखौ आं लिरनो होदों आङो बेखिनिखौ चिफ
बिथांखौबो आङो खावलायबावबाय मेम'रेन्डाम होदों दा जाहाथे बे समस्याखौ समाधान खालामोबा खमसे खम माने सबाइजार समष्टि एक्चुअलि बिटिसि सबाइजार समष्टिया खावसे बाहागोआ बिराद उपकार जागोन बिराद रैखाथि मोननाय जागोन आरो बेखौ मोजाङै मावोबा आरो बेल' नङा निसिमायाथ' दहाय बुंबायानो निसिमायावनो आगोल नांग्रोयो आरो बेखौ होबथायाबाथ' बे हाग्रायाबो थांगोन जिब जुनार गोजावलाङो दंफां बायलांजोबो बुखारलांजोबो बेहाय फरेस्टआबो धंस जागासिनो दं बेराफारसेथिं मानसियाबो खेथि बाथि मोसौ मोसा धंस जागासिनो दं दा ओंखायनो खावलायबाय जोङो टेकनिशियान नङा जेनेबा बे टेकनिकेल मानसि नांगौ बेहाय जोङो थांनानै एसे सिन्था खालामहैनोसै जोंनि गभर्नमेन्टखौ आङो स्पेसियेलि खावलायबाय नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जिहेथु मेम'रेन्डाम जों होखानानै दोनदों बिनि सायाव एसे थाबैनो नायबिजिरनानै बिनि सायाव इमिडियेट नेसेसारि एक्सन बेखौ लाजानो लुबैदों खावलायो एरिया हिसाबै सबाइजार बिजनि जोङो जयैनो खावलायदों आरो रायजोनि जानानै आपिल खालामदों जाहाथे नैबे जुलाइ मासनि गेजेरावनो जोङो बेखौ कमप्लिट खालामनो हायो बेखिनियानो बेयो सबाइजारल' नङा बुंनो थाङोबा बे खुंख्राजरा बिसिडिसिनि सिङाव थानाय जेसेबां गामि दङ बे गामिफ्रावबो लोमसावखांनानैसो ओरै सबाइजार थांगाबारि दैस्लुंगुरि गोबां जायगायाव ओरैजाय लोमसावहैजोबो आरो लोमसावनानै गोबां हा हु गायखानाय माइफोरखौ बुखुनानै लानानै थाङो आरो न' बांफोरखौ गोबाव सम माने दै लोमनानै दोननानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा माने रिलिफआव थानो गोनां जायो दा बिनिखायनो जोङो दिनै बे स्पटआव जै जायगायाव खालामाथिनिफ्राय फैनाय दै खालामाथि खाथियावनो बियो सेरावनो दा बे जायगायाव गावनानै थांदों खानामाख्रा दैयानो दा बे दैया एक्सुवेलि माबादि गावनानै थांदों आरो बेखौ माबादि होबथानांगौ बिनि सायाव जों मोजाङै तदबिर लानो थाखाय जों आंजों लोगोसे आंनि खाथिनि समष्टि जेन'बा निसिमानि खाथियाव जेन'बा सबाइजार समष्टि दङ बे समष्टिनि आगुनि MCLA बिथां गुनेस्वर गयारि बिथाङाबो फैदों आरो बिथांजों लोगोसे बिथांनि जोंनि UPPLनि दोलोआव हाबा मावग्रा दैदेनगिरिजों लोगोसे मावथि बिथांमोनाबो फैदों ओमफ्राय जों बे जायगाखौ तदबिर लाफैदों गमामायैनो बेखौ बोरै रैखाथि खालामनांगौ होबथानांगौ बिनि सायाव जों नायबिजिरफैदों आरो मोनसे खोथाखौ खिन्थानानै लाखानायाबो मोजां आरो खिन्थानाया मोजां बेनि सायाव जों BTCनि EM मानगोनां रन्जित बसुमतारीनि सायाव खाथियाव जों आर'ज गाबदों आरो बिनि जेनाखि हिस्ट्रि बे हिस्ट्रिनि सायाव जों खिन्थादों आरो खिन्थानाय लोगो लोगो बिथाङा दुखु फोरमायनायजों लोगोसे आपातत देग्लाय जिहेथु बिथांनि आखायाव बिथांनि डिपार्टमेन्टआव रां रुफा गैला हिसाबै फान्ड गैला हिसाबै थेवब्लाबो बे ओनसोला खुंख्राजरा BCDCनि थानाय गामिफोरजों लोगोसे सबाइजार एरियानि माखासे गामिफ्रा जाहाथे रैखाथि मोनो बिनि सायाव नायबिजिरनानै बिथाङा 30 लाख थाखा अग्रिम माने बिथांनि आखायाव फान्ड गैया होमब्लाबो सासे कन्ट्राक्टर बिथांखौ माने बिथाङा थिननानै अग्रिम खामानि मावनो थाखाय बिथोन होनाय जादों आरो दा मावगासिनो दङ सानथाम जाबाय सानथामावनो मोजाङै मावगासिनो दङ मावगिरि बिथांमोनहाबो दा जों आसा खालामनो हायो आरो मिजिं थिदों नुदों बेखौ मावदोंब्लाबो जुदि जों बेहाय जुदि माबा फेन्सिं बा जों जुदि नेट होनो हायाब्ला एसे रैखाथिया खम जागोन बायदिखौ जों नुनो मोन्दों बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि जेनोखि डिपार्टमेन्ट लाइन डिपार्टमेन्ट वाटार रिसर्सनि बिबानगिरि जायफ्रा अफिसार्सफोर दङ बिथांमोनाबो खनसेब्लाबो बेयाव नायफैनानै जाहाथे बिनि सिस्टेमखौ बा बिनि रैखाथिखौ जाहाथे बिथांमोना आदब खायदाखौ होफैयो बेनि थाखायबो आं खावलायगोन आरोखि आरो आं खावलायबाय आङो रायजोनि खोथा लानानै दिनै जोंनि मानगोनां मोननै PCDCनि बा मोननै माबानि कन्स्टिटिउसननि निसिमानि आरो जोंनि सबाइजारनि एक्स MCLA बिथांमोनखौ लानानै जोंनि माखा खुरख'नाय बा दैबाना जोंनिथिंजाय सबाइजार एरिया बा मामोनलाय बियो माबा कमलसालि खुंख्राजरा बिजों बहुद खथि खालायो दा बेखौ आङो प्रटेक्सननि थाखाय बिथांमोनखौ लाबोनानै देखायफैदों आरो बिथांमोनहा खामानिखौ नायफैदों आरो बिथांमोनहा खामानिया बहुद
मोजाङै जानांगौ होननानै बिथांमोननिफ्राय जों खोनानो मोन्दों आरो बिथांमोना मोजाङैनो गोख्रैयैनो खामानिखौ लागोन होननानै आसा होदों आरो जोंबो आसा खालामदों बिथांमोननि सायाव बिथांमोना जाहाथे खामानिखौ मोजाङै मोजां गोख्रोङै लानानै जोंनि रायजो राजाफोरा जाहाथे मोजाङै प्रटेकसन मोनो भबिसतआव जाहाथे आरो खुनु खथि जाया जोंबो बेखौ आसा खालायो आङो जोंनि इउपिपिएल हान्जानि बिबानगिरि बिथांमोनखौबो साबायखर हरो जिहेथु बिथांमोनहा जोंनि एप्लिकेसन मोननाय लोगो लोगो एसेबाबो नायनो हरदों बा फैसा गैयाबाबो इमारजेन्सि हिसाबै प्रटेकसनाव हरदों आरो जोंनि सानै बारग' एमएलए बिथांमोनहाबो जथेस्थ' सहाय खालामदों बिथांमोननिसिमबो आं धन्यबाद होयो आरो जोंनि लुबैनाय बायदि दा जोङो नैबे खोनायखौ प्रटेकसनखौथ' नुदों थिग सिगाङावबो होखानाय दंमोन दा बेवहाय एसे रिफाइनिं बायदि जादों आरो बिनि सानजाजों मोननै जायगा दङ दा बे मोननै जायगाजोंनो मेइन दै खारग्रा जों बेखौ दा देखायना होबाय जोंनो बेखौ प्रटेकसन नांगौ आरो दा बे मावग्रा बिथांमोनहाबो होनदों जों बेखौ मावगोन होननानै आरो आं दा बेखौ आसा खालायो जोंनि सरकारा जाहाथे बेवहाय मावनायनि थाखायबो जिखुनु थाखा फैसा सेंसना खम जाब्लाबो जाहाथे बे खामानिखौ एसे थबैनो मावनानै एबारनो मावनानै बेखौ दै थांनायखौ बन्द' खालायो आं बेखौ खावलायो आरो नङाबा जोङो ससेल' वाटार प्रटेकसन होनानै ससेखौ खुला दोनोबा जोंहा खुनु लाब जानाय नङा आरो एखे खथि जागोन आरो बरन्स सरकारनि थाखाय बार खथि जागोन जायनि फलाव 17 बोसोरा बिफा थेफैदों बेवहाय 17 बोसोर प्रत्येक बारावनो हाग्रामा महिला बिथाङा थाखा फैसा सेंसन खालामदों 30 लाख 40 लाख 25 लाख 26 लाख थेवबो खुनु खामानि जायाखै खिन्थु एबार जोंनि इउपिपिएल हान्जाया प्रथम आगान सुरदों बेवहाय खामानिखौ मावनो जाहाथे मोजां जायो आं बेखौ आसा खालायो आरो जोंनि सरकारा जाहाथे मोजाङै मोजां नोजोर हरो आं बेखौनो आसा खालामनानै आंनि